बे देवानि गथ'आ ना सायनो होनायखाय बिबारि लानायाव थांलायबायलै मा एसे बादुलि जालांखो बे गथ'आ थाथो आंबो साया र' नाखौ बेखौनो नेबाय थागोन आंबो खामानिफोरखौनो मावनो नागिरा जादों मानसियानो आरोबा नायनो फैनाया फसायदोंना फसायाखै माथो जेबो खबरखौनो हराखै गिलायसो लांबाय आङो एसेबां मोजां गाहक बा फसायाबा मा जानो देनाय बेफोरबायदि एसेबां फैसा थाखा गोनां धोनि मानसि अबाव मोनबावनो देनाय दा भाग्यआवनो सासे फैदोंमोन बिबो दा फसायदोंना फसायाखैबा माथो जेबो खबरखौनो हराखै दायो बिफाखौ खबर लानो होगोन र' आयै फैबाय आङो बिबारि लानिफ्राय आयु रागा जोंसोदों खोनाय रागा जोंदोंना आं नोंखौ दा थिगसाय बुनोसो लुगैदों साला ना मासेखौ सायनो बानानै नोङो बिबारि लानाव थांदों एसेबांथ' बादुलि जालांबायना नोङो मानसिया आयै आंखौ बेसेबां रायबाय था मानोना आं दिनै मा आरो खुसिखा खर' होनना बुंनो मानो मा खर'खौथ' एसेबां खुसि जादों नोंहालाय मानो खुसि जाया जानो बा आंखौ एसेबां मोजां धोनि न'खरनि मानसिया नायनो फैदों बेजों हाबा जाबा आंहा कत' रानि रखम थानो हागोन बेनिखायनो मा खुसि जादों आं आयै माथो बेखौनो एसेबां रागा जोंसोनायमोन माखौथ' एसेबां गाबसोनायमोन दा दिनैसो मिथिबाय बेफोरबायदि धोनि मानसिया आरो नायनो फैबावगोन नोंखौ मालाबा फैया एसेबां मोजां मानसि अबाव मोननोलै एसेबां धोनि मानसि नोंहा भाग्य दङखायसो फैदों गथ' दाबा सेंग्राया नोंखौ फसायदोंना फसायाखै माथो जेबो खबरखौनो हराखै मैयाल'सो नायना थांबाय दिनैनो खबर होगोन आरो होनांगौमोनथ' र' खबर हरगोन दे नोङो सिन्था खालायनाङा आयै दा आङो ओंखाम संनि र' सिगाङावनो नै बे नाखौ सायग्रो जागोन दे आयै बे नाखौबो सायगोन आङो आरो जेसेबां खामानि दङ बेफोरखौ मावजोबगोन आङो माबार साय नाया सेवलायलांसिगोन दे माखौथ' मा बिबारि लानायाव मानो थांनाय नोंलाय हा दै लोमनायनिया खबर लानो थांदों आरोलै नायनो थांदों अना खानानो बिसोरा जेरैबायदि दै लोमखादों उन्दुनाय बिसनायालागै लोमदोंमोन दिनैसो एसे रानबाय जोंहा लोमाखैमोन आरो लोमदों थेवब्लाबो बिसोरहा बांसिन लोमदोंमोन आरो दाबोसो रानाखै दाबो दंबावो सिथ्ला आरो लामायाव ओमफ्राय न'निया दासो रानहांबाय ओमफ्राय आयै नों मिथिगौना बिसोरो ओंखाम मोनजायाखै मैयानिफ्रायनो आयै आङो बिसोरनि थाखाय ओंखाम संनि र' नाङा इसोरे भगबान दरखार नाङाखै एसेबां साथाम मानसिनो ओंखाम संनो मा होनदों नों आयै बिसोरनो बोथिसे ओंखाम जाहोनायावलाय नोंहालाय मा लस जागोन देनाय आयै जागोन इसोरसो हे भगबान आंहा सेरसेसो माइरं लस जाखागोन आया नुदों माबायसि मोनसे आयदा बाहायनांसिगोन आङो फैसा 200 हरखादों होनना खिथानांसिगोन नङाबा बियो ओंखामखौ फ्रियावनो जाहोनाय नङा जेबो लस जाया दे फैसा हरफाखादों बेसां 200 आरोलै 200 दे अब्लालाय सङै थां 200 हरदोंबालाय संजागोन दे साथामनोबो नै बे नाखौनो नोङो आलुजों सं बाखि जेबो संनांलाबो खावनांलाबो आरो नाया बिसोरनो बुरजा होनो मोना दे पिसेल' दे जागोन साला एबार ओरैबायदि दैबाना जादोंमोन न' सिंमानि हाबलाय लांदोंमोन बेखौनोबो आंलाय आरो बांद्रायसो दैबाना जाबावगोन सानदोंमोन माने गासैबो मानसिफोरखौ बोहैजोबलांगोन सानदोंमोन आरो इसोर भगबाननि अननायाव ओरै बांद्राय जायासै दे बोहैलांनाय बायसि थेवब्लाबो जुदि सानसे फैनांगौमोनबा आरो बोहैलांजोबगौमोन जोंफोर रहर जियानो जाया मानो हामबाय दे ना रावबो दि गबना थैयासै थेवब्लाबो आंहा दैबानायाव नाव सालायनो आसा थाबाय थाइजौफोरा मोनबायना मोनाखैलै थाइजौखौनो जानोसै खोनालै थाइजौखौबो मा जानो एम्फौ गोजा रहर दाबोसे थाइजौ हाबा खुरैसेल' ओंखारखायो मा जाबावनो एम्फौफोरजोंबो गायदे मिनिबाय थानाङा आलुआ हाफै आलु हानांगौ आङो हाफै मा आंल' हारसिं मावजोबनांगौ नामा मा मैगं सेगं हाना होनो नागिरालै हाफै आलुल'खौनो हानानै एवनो हाया आरो नोङो होमबा नोङो आलुल'खौनो हाना होनो हाया आरो आलाय आइया अबाव थांदों आंहा उन्दुनो ओंखारसोदोंमोन उन्दुनोसो नागिरदोंमोन आङो बिमा बुरिखौनो लामा नायबाय था नोङो जोंहालाय अबा बुरै जाखो 50 बोसोरानो जायाखै थेवब्लाबोथ' बुरियावनो गोलैयोना नोङो मा बिमाखौनो लामा नायबाय थाबा जायो नामा नोंबो मावनांगौ आरो मोनसे मोननै आमानथ' बिमा जागारदों होमबालाय बिमाफोरनि खामानियानो बेनोखा गथ' गथाय हौवा बिहाव बिखुनजोनो ओंखाम संना होनाय बिदि होननानै थारमाने बिमाखौ एसेबो जिरायनो होला आरो ना मानसिसो बिसोरो मेसिन नङा बिसोरबो मेङो मोनथिबाय माथो एसेबां खामानि दङलै संनाय खावनाय बेनो आरो
बेखिनि खामानिखौनो कटक मावनो बायो ओइ गायदे नोंबो दानिनिफ्रायनो मावनाय अयभास खालामसो नङाबा देनां हौवानि न'आव बोरै मावगोन बोरै मावना जाहोगोन जोबोद खस्थ' मोनखागोन नोङो मिथिबाय बेनिखायनो सिख्ला टाइमनिफ्रायनो एसे एनला मावखानांगौ मिथिबाय नङाबा जोबोद खस्थ' मोनखायो दा जोंखौनो नायाखै मानो जोंफोर सिगां जेबोखौनो मावखायामोन दा नुवाखै हाबा जानानै कत' खस्थ' मोनदों ए उननियालै उनाव मायबा मोनसे जागोन जिखिजाया आलुआ हाफै आसलथे बाथ्राया नंमारगौ र' देनां आङो हाबा जाबा बोरै मावगोन खामानिफोरखौ मानसियालाय एसे बादुलि र' आङो नङिबो नङा खामानिफोरखौलाय आंबो मावनो सानोलै साननाया थेवब्लाबो मावनो नागिरबानो माबा बाखांनाय मोनो बेनिखायनो आङो मावालासिनो थायो गरमबाबो गरम हाव हाव मोनो थान्दाबाबो सिउ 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 गोजांनाय मोनसोयो मावनोनो हाया रखर संखांजोब्बाय दे मोनजोब्बाय ओंखाम ओंख्रि दानियाबा आङो बिबारि मोननो लांग्रोनोसै ओंखामालाय उखैदों आंखौबो उखैनाया थेवब्लाबो दा बिसोरदि मैयानिफ्रायनो मोनजायाखै आंथ' जागासिनो नङाबा आंबो बिसोरजोंनो जाहैफानोसिगोन आरो बिदिनो खालायनांसिगोन बिसोरजों ओंखाम जाफानो मोनबा आंहाबो एसे मोजां मोनगोन गोसोखौ ओंखामखौ दा अबाव लांनो आङो जोंहाथ' दा टिफिन गिदिरबो गैया नङाबा दाबोनावनो लांगोन दे थफ्ला बोननानै दुब्लिफोराबो बिदिनो लाङो माथो दैया रानबानो बिसोरनियाबो सिन्था गैला र' मालाय इसोरनि अननायाव खैजाना मोनदों बिसोरो गोसोखौनो बेसेबा खुसि मोनखादों आङो अना खानानो बिमा गैया बिफा गैया एसेबां खस्थ' मावना जाबोबाय दे माथो खालायबावनो आरो खाफालावनो बिमा बिफा लिरनाय गैयाबा बिसोरनि खुसिखौ नुनानै आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों बेसेरा अना खानानो आंबो सिगाङो बिसोरखौ मोजाङै बाहायामोन नाथाय आं दा बिसोरखौ जोबोद मोजां मोनखायो जोबोद अननो ओंखारखायो आङो बिसोरनि असे बिबुथ' नङा थेवब्लाबो माबा आङो बिसोरखौ गावनि फंबाय बिनानाव बायदि मोनना लाथारो आइया बिसोरनो नाखौ फिसे फिसेल' लांनो होदोंना आङो फिसे फिसेल' लाङा बिसोरनो गिदिर गिदिर फिसनै लांगोन दिनै रायथों आंखौ जेसेबां रायबाय थादों आं जेबो मोना मानो होनबा आं दिनै मार खुसिखा फारसेथिंजाय आरो बिबारिमोन आइडिया होनाया आंनिया खाथिदों आरो फारसेथिंजाय बिबारिमोनानो खोजाना मोनदों आयु मा एसे मोजां दिन नुनो मोनखो आङो मालाबाबो सानाखैमोन आंदि एसेबां मोजां दिन नुनो मोनगोन होननानै आयु आंबो ओंखाम लांनो गारि माबा माबि सानबाय थाबायहाय दाथ' आङो ओरैबायदि खुसिना खुसियावनो जेबो जानो लुगैयाखै आं दा बेसेबा मोसाथिंनोसो बादल'थिंनोसो लुबैसोदों आङो लांनोसैलै माबारै बेसेरा अना खाना गथ'फोरा उखैसोदों मैयानिफ्राय मोनजायाखै मोदोमसोबायहाय ना ओंख्रिया आइया जेबो एवनो होआखैमोन आंखौ ओजों बायदि आङो सिरि सिरि एखुमादों पटल थाव बुरजा होना एवदों आङो ओंखाम उखैसोनाय मोनबायलै आब' मेथाइजोंलाय बेसे थाबाय थानो मेथाइ जाबा माबा सान्थि मोनालै ओंखाम मोनजायालागि ओंखाम मोनजाबासो उदैखौ एसे मोजां मोनो आङो नंगौ नंनायालाय गाबोननिफ्राय संनो हासिगोन र' इसिङा रानजोब्बाय र' लुदुनि आब'आलाय माला ओंखाम लाबोनो नागिरदोंलै ओंखाम उखैसोबाय लाबोगोन आरो एसेबां थाब जायो आरो ओंखाम ओंख्रि संनाया एसेबां थाब मोनाना दादि आङो थानो हाथारला ओंखामल' नांगौ आंनो दा ओंखाम लुदुनि आब'आ मोनफैयाखै दाबो गैया र' मोनफैथ'वाखै ओंखाम उखैसोबायमोनलै र' मोनफैगोन र' दसे नेथ'बावनाय ओंखाम ओंख्रिया एसेबां थाब मोनाना आरो नंगौ नंनायालाय नै गथ'फोर ओंखाम लाबोबाय आङो हामबाय दे आब' बेसेबा ओंखाम उखैना दंखायोमोन दे लाबोदो जानोसै ओंखामालाय एसे थाब मोनबावगौमोन आं आरो थांनानै नाबो सायहैबायना दे जेबो नङा दे आब' दा मा ओंख्रि लाबोदों आब' मोदोमसोदों माथो नाजों आलु संदोंमोन आङो ओमफ्राय पटल एवनाय ना मोनजागोन होनबा दिनै नायाबो बेसेबा गिदिरखा माबा नाखौबो लाफाथियासो होफैदों मालाय बिसोरहा थिगसे मोनखादों दैबानायाव मानसिफोरा बिदिनो मा ना मोनखादोंनो थौ अबाव जागोन आंबो नोंसोरजों जाफानोसै नोंसोरजों जाफागोन होननानैनो आङो न'आवबो जाबोलायाखै दे हामदों दे आब' बेयावनो जानोसै दे होमबालाय बा दैया दासो रानबाय दे नों सना रांखावरि औहाय दासो गोसोखौ स्रां मोनलायबाय आङो दैया राननायखाय नङाबाथ' आङो मार गिनासो दंखायोमोन आरो जुदि बांद्राय दैबाना जाबावोमोनबा हे इसोर जोंफोर थैजोबगोन माथो आरो फैबावनांला दे इसोर दैबाना जाथ'नांला आंथ' दैबाना जानायखाय मार खुसिसो मोनदों सना रांखावरि मा होनना बुंदों नोङो
मा नोङो मानसियानो आंगासो जाबाय नामाहाय मा दैबाना जानायखाय खुसि मोनदों नोंहालाय मानोना बिबारि मोस्रोममोननि थाखाय मार खुसि मोनखादों आङो मानो होनबा बिसोर मानसिफोरा सिखाव गोजाना जाल्ला मोनदोंना खासनि मोनदोंना दा ओंखाम मोनजाखै मोनदोंना हारा खासनि मोनदोंना आरोथ' न'फोरा बायनाय मोनब्ला ओरैबायदि खुसि मोनबावगौमोन आङो सना रांखावरि हा गावनि बिदानि फिसाजो फिसालाफोरखौ नों एसेबां सैखाया नोङो ये बादिया हे मोजां गथ'बासो अननो ओंखारो बै सिखावफोरखौलाय सोर अननो ओंखारनोसि आंजों बिदानि फिसा बिनानावनि फिसा जेबो गैयालै गाज्रिया गाज्रिखा सिखाव सानथारो होमबा नोङो बिसोरखौ सिखावानो मारबा बिसोरो नोंनि फैसाखौ आंसो खावदोंलै फाग्ला बिसोर खावाखै जियानो जाया मानो मोजाङानो जादों दे साला आंखौथ' सोखालायाखैना आंखौ सोखालायबा बांसिनसो गाज्रि जाबावगौमोन बिसोरखौ सोखालायदो हामदोनानो दे आङो खारग'बाय सिखाव मार खोनादे न' नंगौथ' आरो सना नङाबा आं ओरैनो बुंगौमोन आङो नंगौफोरखौसो डाइरेक्ट बुंखायोलै नाथाय मानसिफोरा आंखौसो गाज्रि मोनो साला पापि मानसिफोरा आंखौसो जा रायखादोंमोन बिसोरखौ सिखाव होननायखाय गामिनि मानसिफोरखौना ओरैबायदि बुनो लुगैदोंमोन आङो दाबोसो रागा जोङो आं गामिनि मानसिफोरखौ नुबानो बुथारजोबनोसो लुबैखायो रकर है हामा बेफोरखौ बुंनो मोनथ'आ दा ओं नंमारगौ दे न' नंगौथ' आरो मा जात बुंलाबायो नोङो मानसियानो हामा बेफोरबायदि सानबाय थानो बुंबाय थानो दा जियानो जाया मानो आङो बिबारि लाहानियाव फाखैसो थांना फैनि र' एसे एग्रांना फैनि बिसोरखौ न'फोरखौ एसे नायना फैनि र' न'फोरा बायजोबना थाबा गाहाम जागौमोनलै साला पापिफोरा फाप नांजादों फाप आंनि 10,000 फैसा खावदोंमोनना बिसोरो आरो एम्फौ नांगोन बिसोर एम्फौ मा जात बुंलाबायोहाय नोंबो बिदि बुंनो हामा होनदोंना हामथ'आ लागिबा नोङो उनाव बुंनो हागोन ना दा बेफोरबायदि अबस्थायाव मानो बेफोरबायदि गाज्रि राव बाहायबाय थादों जेबो नङालै सना बेफोरलाय मानसिफोरनिसो साननाय थेवब्लाबो मिलायोना गासैबो बाथ्राफोरखौ बेफोरबायदि उरायना होबा जायाना अबेबा मिलायोबो आं ओरै मानियालै मानसिफोरनि ओरैनो सानना लानाय बेफोरो जियानो जाया मानो आङो बिबारि लाहानियाव थांनोसै र' एसे एग्रांना फैनि जाम्बाया गावनि बिदानि फिसाला फिसाजोफोरखौनो एसेबां नोफ्रोद खालायखायो बेखौनोबो जाय जि नोफ्रोद खालायबाय था आंहा आंनि सनाखौ फन खालायनि र' बिसोरनिथिंजायबो दैबाना जादोंमोननो रानबायना रानाखै खबर लानोसै मैयानिफ्राय खबर लानो मोनाखै मानो होनबा जोंनिथिंजाय कारेन्टआनो गैयामोन हेलौ जांगिला सना मा खालायदों जोंनिथिंजाय मैयानिफ्रायनो लाइन गैयामोनलै बेनिखायनो फन खालायनो हायाखैमोन